हेल' लोगोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय। दायो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आं गोदानैनो ससेब्लाबो। अननानै नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय आं बबे जायगायाव दङ। दा नै आङो न'आवसो फैदों आरो थारंगुरियाव। दा नैबे बाबा सावनाय जायगायाव बेबायदि खालामनानै दोननाय दंमोन नालाय, ओमफ्राय दिनै मोनसे फिसा खामानि लानानै फैदों आरो। ओमफ्राय दा नै आं आदाखौ लोगो मोनबाय, आदाजों एसे रायलायबाय, ओमफ्राय आं एसे खुलुमगोरनि लोगोफोर। खुलुमनानै थांखांजोब्बाय मालाय जोंहा बिदा बिनानावनि दासो ओरै बारियावनो माबा खालामदोंना दोनदों, बाबाखौ सावदोंमोन, बारिजों लामा खालामबाय आरो नै माथावरि दङ, औवाबो दङ। ओरै माइ गायदोंना जोंहा, ओमफ्राय न'आव नैबेनो न'आ जोंना नुहुरनाय नङा। नैबे माबा दंना औवा माबा बिफां दङ, ओमफ्राय माइ गायनायखाय फैजायासै आरो ओरैजाय न'आ बेजोंसो फैबाय थायो। ओमफ्राय माथावरिजों फैनांबाय आरो, माथावरि दं नालाय खाथियावनो। फैदो आदाखौ नेदां, आदाखौ खुलुमनानै थांखांजोब्बाय बाबानि लोगोफ्रा गासिबो। ओमफ्राय आंहाबो लेट जादोंना, दासो सफैदों, ओंखायनो दासो खुलुमनो मोनबाय आङो, लोगो मोनासै। मायासि माया थाल बिफां नङाबा माथो नैबे फांसे थाबायदां, नै बेलाय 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 बैलाय बैलाय बै फांसे थाबायथ' दङ। थांबाय थानोसै लोगोफोर। दा न'आवबो एसे नियम निथि खालामदों नै लोगोफोर। जोंहा दा बाबानि फट' दंखायोमोन नालाय, बेखौ बाहेरायाव बरनबाय। ओमफ्राय बयबो आदै मादै आदामोन जों बयबो गासैबो जों बाबानि नामै एसे बाबानो फुल बावनो नागिरदों आरो। दा थारंगुरिनि आदै आदामोन दं आरो लोगोसे थिनालिनिबो दं आरो आदामोन माखासे दङ। थ' आरो दा फैबावनांगौ दङ लोगोफोर, बुरजा फैबावगोन दा। ओमफ्राय जाखिनि बे नुदों जों दा एसेब्लाबो बे आदै आदामोनखौ लानानै बाबानो बिबार बावगोनसै आरो एसे रायथिनो नागिरदों। आरो आं नोंथांमोननो फारियै खोन्थालांबावनोसै, नोंथांमोनहा बावबायानो जानो हागौ सोरबा सोरबा, आरो आंनि भिडिअखौ गोदान नायग्राफोरबो थायोना, बिथांमोनहा मोनथियाबो जानो हागौ ना। जोंनि बाबाया सालाकाटि ब्लकनि BPF हान्जानि सासे प्रेसिडेन्टमोन, दैदेनगिरिमोन बिथाङा। दा बाबायाथ' गैला, जोंना रुंसारि जानानै थांबाय, 3 बोसोरानो जानोसै आरो। बिराद मोजांमोन जोंना बिफाया लोगोफोर, जोनोमाव बेबायदि बिफा मोन्दों, आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो। जायनो बाबाजों लोगो मोनो बेनो ओरैबायदि गोसोआव माने मोनसे गोजोनग्लायनाय होयोमोन जोंना बाबाया। ओरैबायदि मानसिया ओरैबायदि थान्दा, ओरैबायदि मोजांमोन आरो, जाय लोगो मोनो बेसो मोनथियो आरो बाबाया माबायदि मानसिमोन। बाबानि फंसे खोथायानो गोसोआव नाङोमोन आरो, ओरैबायदि रस गोनां बाबानि बुंनाय रावा। जोबोर गोसोखाङो लोगोफोर, गोसोखांबाथाय ओरैबायदि गाबनो ओंखारोना मा होनबावनो आरोना। थ' बिनि थाखायनो बाबाया नै बयजोंबो दासिमबो रायखांजायो, नियम निथि खालामजायनानै। आरो दाब दाब जायगायाव बाबानि नामै दासिमबो आदैमोन बा आदामोनहा दासिमबो। मानि बाबाखौ सनमान होयो आरो गिदिर गिदिर फांसनफ्राव बेफोरबायदि बाबानि नामै दासिमबो बाबाखौ रायखांनानै बाबाखौ सनमान होयो। आरो जोंनि न'खरनि गासैबो मानसिफोरखौनो जोंखौ लेंहरजोबो आरो मिथिं दावथिंबाबो। बाबा थैनानै थांदोंबालाय मा जानो लोगोफोर, बाबानि माखासे मावनाय मावलांनायानो बाबानि मानि न'खरनि मानसिफोरखौ दासिमबो लेंहरजानाय बाबाया ओरैबायदि सासे मोजां मानसिमोन ना, थैनानै थांब्लाबो मानि बिनि मावनाया दासिमबो थालांबाय आरो। जोबोद मोजां मोनो बाबानि थाखायनो फिसाफ्राबो एथ' सनमान मोनो बेनि थाखाय आरोना। एथ'ग्राब दानो थैथ'नो नाङामोन बाबाया, जोबोद दुखु मोनो लोगोफोर गोसोखांबाथाय। माने बैसोआनो बांद्राय जेबो जायाखैमोन आरो जेबो निसा बुस्थुबो लायामोन बाबाया, माने हथात खरि बेबायदि थैखो मिथिला आरोना, ओरैनो दसेनो हथात बेबायदि थांनाय जाबाय आरो। बाबाया दासिमबो दं बायदि मोनो, थैदों बायदि मालाबाबो साना जोङो। ओमफ्राय दिनै खुसिनि समावसो बेबायदि दुखु दाहा खोथा रायलायनाय जाबाय नोंथांमोनजों। माने खोन्थानो लुगैयो नोंथांमोननोबो आङो आंनि गोसोनि खोथाफोरखौ, माने बेफोर मोनसे नेरसोन महरै थाथों आंनि इउटुब चेनेलाव सबिता दैमारि ब्लगाव आरोना। आंनि बिफानि थाखाय बियो मोनसे माने नायनो थाथोंसै आरो बे भिडिअ आरो। थ' बेनो लोगोफोर। आरो नै बिसोर गासैबो खुलुमजोब्बाय, दादिमोन, आदैमोन, आदामोन बयबो खुलुमजोब्बाय जोङो। आरो दा गोबां मानसिफोर फैबावगोन, माने एक्सुवेलि दिनै रेलि दंमोन आरो, बेबायदिनो खुलुम खुलुम बाबाखौ बयबो खुलुमनानै थांगोन आरो, ओरैनो खुलुमलांगोन, ओरैनो बेरायगोन, बाइक रेलि दं नालाय। थ' बे बिराद फेथेर फेथेर रायलायबायना लोगोफोर आं, नोंथांमोनहा बरिं मोननो नाङा। आंनि लाइफनि सोमोन्दैबो एसे नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय, नोंथांमोनहाबो मोनथिबायना। थ' दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो लोगोफोर, आं बांद्रायबो गोलाव भिडिअ खालामनो हानाय नंला। दा बैसोर आदामोन फैगोनखौ आं खेबनो हागोन ना हाला आं बेखौ मिथिला, नायनोसै लोगोफोर। बोखारनो नागिरबाय नै, मा मानसिफ्रा फैनानै थांफिनजोब्बाय नालाय, जा बुरजा फैबावदोंमोन आं खेबनोनो हायासै लोगोफोर। बिराद मानसिफोर ग्रोम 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 फैनाय ना, बे मोननै फैदों, ओमफ्राय सिगांनाथ' सिगांनिसै आदामोन फैनाया, ओमफ्राय आरो उनाव माने बाबाखौ खुलुम खुलुम थांबाय आरो अबेबा अबेबा जायगायाव रेलि खालामगासिनो नालाय बिसोरो रेलि दोनहैसिगोन थांसै। आंबो ओंखारबाय थांसै लोगोफोर न'आव, आंहाबो गोजान लामा थांनांगौ नालाय थांसै। थांसै आङो, थांसै आं। आंहा थानो रोङा। मानो थानो रोंलायलायनांगौ, मानो नायनांगौ। आर'नाइ होलांनाय बिसोरो बाबामोन लोगोफोर आरो, मोजां मोनदोंना आर'नाइखौ नायलाय, सादु कालार मारैबा बिराद मोजां आरो, सादुफोर लाग्रा बायदि नुयोना ना? आखाइनि बेखौ नायनांबाय। मोजां मोनदां, बिराद समायदों मोगथाङाव, मबाइलफ्राव एसे मारैबा नुबाबो मोगथाङाव नायनो बिराद मोजां खारफागासिनो। थांसै आङो, बेयाव दोनहैबाय आदाया। थांसै।